हेलो फ्रेंड्स नोंथांखौ बरायबाय आंनि चेनेलाव नैबे जाबाय गान्धी मण्डप बेयाव जों थांगोन आरो बेयाव जोङो जायगाखौ नायहैगोन आरो बेयो इण्डियानि बयनिख्रुइबो जौसिन फिरफिला बेखौ जोङो नायनानै थांगोन नोंथांमोनाबो नायनो हागोन। नोंथांमोना बै गोजौनि हाजोखौ नुदोंना? नैबे हाजोथिंनो जोङो बिथिंनो थांगोन गान्धी मण्डप बेयाव जोङो बेबायदि नायहैगोन जोङो माबायदि जायगाफोरा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायनो हागोन। मन्दिर दोङो गैला मन्दिर दोङो बिथिंहाय लामा नैबे जों हायनाय लामाया नैबिथिं बेनिफ्राय जों दायो नैबिथिं गान्धी मण्डपा बे काउन्टार बै सिंजों हाबलांनांगौ बे लामाथिं अब्लानो जोङो गान्धी मण्डपखौ नुहैगोन। जों बे समाव लेट्स गो जों थांनायसै। नैबे जाबाय फिरफिला नैबेयाव फिरफिला थायो नाथाय दुखुनांथावनि बाथ्रा बेयाव फिरफिला जिबाय दा बे समाव नोंथांमोननो फिरफिलाखौ खोन्थिनो हानाय नंला नाथाय बे समाव आं नोंथांमोननो खोन्थिदों दे नैबे फिरफिला बेयाव फिरफिला बयनिख्रुइबो जौसिन दे बियो इण्डियायाव थानाय गासै फिरफिला नैबे फिरफिलानिफ्राय बियो गासैनिसाय जौसिन बे गुवाहाटीयाव दङ आरो बेखौनो बुङो गान्धी मण्डप। दा नोंथांमोना नुदों बेयो जाबाय फिरफिलाया बे जाबाय गान्धीनि मुसुखा बियोखौ गायसननाया बारा गोबाव जायाखै बेखौ दायो आरो गोदानै बानायबाय थादों नैबेयाव माबा माबि टाइल्सफोर होनो हागौ। अन्नानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो नैबे बेलाव खनसे दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंनिसिम